गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जायफोर बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' रावखौ नेवसिगारदों आरो बिनि सायाव एबसुआ मेम'रेन्डाम होनायखौबो गुरुत्व होआखै। दा बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांनि खुगाजोंनो जों एसे खोनासंनानै लानि, बिनि उनाव लासैनो जों गुवारै सावरायलांदिनि। गुबैयै मोनब्रै आयदा बेखौ लानानै जोंनि खौरांगिरि मेल। गिबिया जाबाय जे गुवाहाटी इउनिभार्सिटी इन्टिग्रेटेड 5 इयार्स जि मास्टार प्रग्राम दङ BA आरो MA नि थाखाय NEP बायदियै जि देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामगोन बे इन्टिग्रेटेड 5 इयार्स मास्टार कर्सआव बर' डिपार्टमेन्ट बा बर' जि साबजेक्ट बेखौ लानानै बिथांमोना टटेलि नेग्लेक्ट खालामदों आरो बे साबजेक्टखौ बिथांमोना बाद होनानै आरबिक जोङो संस्कृत नुदों, बेंगली नुदों, एसामिस, हिन्दी, इंराजि, ELT इंलिश लेंगुवेज टिचिं गासै 9टा साबजेक्ट लेंगुवेज साबजेक्टआव बिथांमोना मास्टार डिग्री मेजर साबजेक्ट आन्डार ग्रेजुवेटआव अफार खालामदों। जोंनिफ्राय इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय, नाथाय बिथांनि जि रेसपन्स बे रेसपन्सखौ जोङो गोजोननाय मोनाखै। राष्ट्रीय शिक्षा नीति नेशनेल एजुकेशन पलिसियाबो बेखौनो दिनै क्लियार काटै बेयाव मेन्डेट हिसाबै बिसिनि पलिसि आरो एक्टआव बे लिरनाय दङ, जायनि थाखाय मेडिकेल एजुकेशन टेक्निकेल एजुकेशनखौबो बिमा राव हायर एजुकेशनखौ बिमा राव खालामनो थाखाय सरकारा दिनै थांखि लादों। किन्तु आसामाव बिनि उल्थायै बर' मिडियामाव इंराजि जाबसिननानै बर' मिडियामखौ धंस खालामनाय बुथारनो नागिरनाय थासारिखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा गुवारैनो फोरमायदों, गुवारैनो बुंफोरनानै होदों आरो बिथांमोनहा दासिमाव मा खामानि मावगासिनो दं बेखौबो फोरमायना होदों। दा आसल खोथाया जाहैबाय जोंनि बर' हारिनि थामोनथा, जोंनि बर' हारिनि मोन्थायफ्रा बेबायदिनो नासयजाबाय थासिगोन नामा? लासैनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो खोमानानै लानांगोन नामा? दा साननो गोनां बाथ्राया बेसो, सरकारा बेयाव बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैयामोन नामा? मानोना दा नै जोंनि रिजियनावबो UPPL आरो BJP एलायन्स गभर्नमेन्ट, आसामावबो एलायन्स गभर्नमेन्ट, केबिनेट मिनिस्टार दं, MLA दं। बेबायदि थासेयावबो बिनि सोमोन्दै फंसेबो बुंनो हायाखिसै नामा? दा जोंनि सरकारा बेसेबां पावाराव दं, बेसेबां गोहोआव दं, बेसेबां दुरबलतायाव दं, जों बेखौ निस्सय हमनो हाबाय जानांगौ। मानोना बिथांमोनहा दासिमबो बे बिसयाव फंसेबो खोथा बुङाखै। उनावहाय मा जालांगोन समासो खिन्थासिगोन। फंसे खोथाखौल' गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आरो गासैबो बर' दैदेनगिरिफोरनिसिम आर'ज गाबो जे जोङो खौसे जानांगोन। जों खौसे जायाब्ला जोंखौ बेबायदिनो नाख्रेबबाय थागोन मोनसेनि उनाव मोनसे, बे मोनसेनि उनाव बै मोनसे राजखान्थियारि भाबै, सोलोंथायारि भाबै, रांखान्थियारि भाबै, समाजखान्थियारि भाबै जोंखौ नासयलांबाय थागोन, नाख्रेबलांबाय थागोन। गासैबो बर' रायजो राजाफ्रा दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबां सिगांनिफ्रायनो मिथिगौ जे बर' हारिखौ गुबुन हारिफोरा मा नोजोरजों नायो, बेयो गोदान बाथ्रा नङा। बेनिखायनो बे बिथिङाव गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खौसेयैनो सांग्रांथि जानानै हाबाफारिखौ आखायाव लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। गासैबो बर' दैदेनगिरिफोरनिसिमबो मोनसे आर'ज, बेयो जोंनि नागारनो हायै मोनसे मोन्थाय, बेखौ जोंनो नांगौ। दा बिनिखायनो गासैबो दैदेनगिरिफ्राबो बेनि सायाव, बे आयदानि सायाव गुरुत्व होनाया जोबोद गोनांथार होननानै आङो जोबथारनायाव आर'ज गाबहरनाय थाबाय। दानिया फैदो जोबथेसालियाव थानाय बारग' NDFB बिथांमोनहा गावसिनि दुखु गोनां गारांजों बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोसावहरदों आरो माखौ निमाहा बिदों एसे खोनासंनि। बिथां देरहासार इस्लारी बिथांनि मबाइल फनाव बिथांमोनहा फन खालामनानै बिथांजों रायज्लायहरनाय माखासे कल रेकर्डिंफोरखौ खोनासंनानै लानि फैदोंसै। गासैबो रायजो राजा आइ आफामोननाव आङो खावलायो आरोखि, दिनै जोङो
जोबथेसालियाव दङ। जोबथेसालिनिफ्राय जों माला उदां जागोन जों बेखौ नागिरो ना होमबा। जों रावखौबो गाज्रि मोना, जों रावखौबो दुखु मोना, जोंनि जेसेबां बर' लिडारफोर दङ रावखौबो दुखु मोना। दिनै दाखालिसो जालांनाय जाथाया फिसा नङा, बे गिदिरानो जालांबाय। बिसोरो गावसोरखौल' गावसिनि गोसो बायदि साननानै बिसोर खोथाखौ बुंबाय। सासे दिनै सानसुमा खुंगुर सार, बुंनो थाङोबा जोंनि आफा, बर'नि मुंदांखा। दिनै सानसुमा खुंगुर आफाया दिनै बिसिखौ सुक्ति खालामदों नङा होमबा। बिसिखौ सुक्ति खालामनानै बिसिखौ सालायबोनानै बिदिजों जानाय नङा होननानै सानसुमा खुंगुर आफाया दिनैहाय बर'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनदों। बर'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै आरो दिनैसिमबो बर'नि थाखाय मावगासिनो दं। बे सासे बोराइसामोन लाफा बिथाङा दिनै सासे NDFBनि जानानै दिनै बियो जिबायदि सासे बोराइसाखौ दिनै आफादनि NDFBनि थाखाय सानसुमा खुंगुर आफाया दिनै जेबो सोंखारियाखै, बुङाखै, गोदोनिफ्रायनो जेबो हेंथा होबोआखै। जों सानो पलिटिकेला जेजोंआनो थाङा, गोदोनिफ्रायनो NDFBया सोरनिबा पलिटिकेलनि सायाव नोजोर नाङाखै। दिनै NDFBया दि जोबथेसालियाव दं, जोबथेसालियाव थानानैबाबो दिनै सानसुमा खुंगुर सारखौ दिनै बखि हरदों। बेहा मोन्थाय गैयामोन। दिनै सासे सानसुमा खुंगुर बायदि सारखौ बुंनो थाखाय बेहा पावार गैयामोन। मानि थाखाय दिनैसिमबो दिनै बोराय बैसोआव दिनै बेहा फिसौ बामनो टाइम मोन, थेवब्लाबो हारिनि थाखाय जांख्रिखांगासिनो दङ। दिनै बर'नि सोरलां बारलां जाजोबनाय, उन्दुस्रुनानै थानायखौ दिनैसिमबो फोजाखांगासिनो दङ। दिनैहाय बे सासे बोराइसा मानसिखौ, सासे बर'नि लिडारखौ दिनै बखि हरबाय। बियो दिनैहाय मानो गावखौल' सानदों। दिनै गावनि थाखायनो गासिबो जाथाया जाबोजोब्बाय। 2014 जेला घटना, एन्जर जाग्राफोरनि घटनायाव मा खालामबोबाय बियो लिडारफोरनो खोन्था होनबा बै लिडारफ्राबो जेबो मोनथिया। गावनि डिसिजन बायदि बे सासे सेक्सन कामान्डारा बे खामानिखौ मावनानै जों गासिबो 60 जन मानसिया दिनैहाय जोङो गासिबो न'खर बिसि फिसा गारनानै जों जोबथेसालियाव दङ। दिनै गावनाबो बेयो जोंजों बेसेबांबा गोबाव सम गैया रायजोफोर, बेयो जोंजों लाफाया जोंजों जोबथेसालियावबो जोंजों जेबो सम्पर्क गैया, जेबो सोमोन्दो गैया। बे गाज्रि बेसाद लायो, गाज्रि बेसाद फानो जोबथेसालियाव, बियो जोंजों जेबो गैया। दिनै बियो सानसुमा खुंगुर सार आफा, जोंखौ गाज्रि दामोन, जों जोबथेसालियाव दङ आफा, जों नोंनाव निमाहा बियो। जोङो 61आव 60 सानसुमा सारजों जों दङ। सानसुमा सारखौ जों गाज्रि बुङाखै। दिनै सासे जोबथेसालियाव सासे फाउन्डार दङ, दिनै सासे फाउन्डारानो जेबो बुङाखै। बाहाय सोरबा डिपुटि CEO दङ, सासे आर्मि चिफ दङ, सोरबा बिदिनो अनेक नाना रोखोम बिदिनो दायथ' गोनां आफादनि दङ। दिनै रावबो बुङाखै। दिनै बे सासे सेक्सन कामान्डारा दिनैहाय सासे सानसुमा खुंगुर सारखौ बखिनो हानाय जेबो मोन्थाय गैया। दिनै बियो निमाहा बिनांगौ, आं बेखौ बुङो। जाहाथे बिनि थाखायनो गासिबो 60आ दुखु मोनजागोन, जोंखौबो बुंदों साननानै। ओमफ्राय जोङो बै एन्जर जाग्राफोरनि घटना, बैहाय बिदाय सार बाथा सारमोनहाबो जेबो मिथिया बे केसआव। दिनै बे सोरखौ लानानै बे खामानिखौ मावदों, बे खामानिया सारा दुनिया गोसारदों। दिनैहाय जोङो बेनि दारैनो जि NDFBया थांखि लालांदोंमोन मावफुंलांनो, समायखिरा लाबोदोंमोन NDFBया मावनो, दिनै लाफानि थाखाय NDFBया मोनसेबो साननाया जायासै। लाफाया दिनै मावस'गोरबाय खामानिखौ। जोङो जेसेबां NDFB दङ, लाफायानो जोंखौ गासिबो बेहाय जिबनखौ गारहोजोब्बाय। बयबो बर' हारिया जोंखौ आसा खालामो, मोदै गदों। दिनै बर' बिमाफ्रा हाजार जोंनि जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय हाजार मोदै गदों। बर' लिडारफ्रा जोंनि थाखाय हायैखायसो दिनै जोंखौ केस गिदिराव थाबथानाय हायाखै, नाजाया नङा, नाजागासिनो दङ। जों बेखौबो मिथिगौ। दिनैहाय बियो मानो अदर जादों, दायानो गासिबो बेनो, लाफायानो गासिबो बे दायखौ गासिबो जोबथेसालिनि जेसेबां बायह्रायाव जेसेबां काउन्सिलाव बेसेबां लिडारफोर दङ, बे NIA केसाव गोग्लैदों, बे बिथांमोना गैया। बिदाय सारा दिनै गैया बे केसाव, बाथा सारा गैया बे एन्जर जाग्रानि केसाव। बे जोबथेसालियाव थाग्राफ्राबो गासिबो NDFB गैया। गोबाङानो पाब्लिकफोर दङ। दिनै गावखौल' दुखु खस्थ' मोनबाय नामा बियो,
दिनै मानो सासे लिडारखौ लाजि फोनांखो? बिथांमोननि बुंहरनाय बायदिब्ला बिथांमोननि सासे दैदेनगिरिया जोंनि मानाव गेदेर बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांखौ एसे गाज्रि राव बुंहरदों होननानै बिथांमोना बुंदों, जायनि थाखाय बिथांमोना गासैबो जेलाव थानाय एक्स NDFB एबा बारग' NDFBनि जानानै बिथां मानाव गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनिसिम निमाहा बिदों आरो बेजों लोगोसे गावसिनि गारबोनाय माखासे जारिमिनखौबो बिथांमोनहा फोरमायना होदों। दा नोंथांमोनहा निस्सय बे खोथाखौ खोनानानै गोसोआव माबायदि मोनखो बेखौथ' आं बुंनो हाला। नोंथांमोनहा अन्नानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। जोबथारनायाव जोबथेसालियाव थानाय गासैबो दुखुथिया बारग' NDFB बिथांमोनखौ गोख्रैनो उदां अख्राङाव फैथों होननानै आं इसोरनियाव आर'ज गाबबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। थेंक इउ।